बिथाङा खेबब्रैयाव देरहादों जेननायखौ जेननाय होननानै जोङो गनायनानै लानांगोन बेयो नङा दे बिथाङा खेबब्रैयाव देरहादोंबाबो बियो लिगेलि हिसाबै देरहाबोआखै जोङो नुबोदों 2015 2020आवबो जे जोंनि चिफ सारा बेरायहैदोंमोन जायगा नायनो थाखाय बेखौ लानानै बिथांमोना दाङाबाजि खालामदों बिथांमोननि नियमानो जादों इलेक्शननि सानसे सिगां बा साननै सिगां दाङाबाजि खालामनानै जाहाथे जोंनि इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा न' सिङाव हाबसननानै थायो बा खामानि मावनो थाखाय खाबु मोना बे उद्देश्यखौ लानानै बिथांमोना इलेक्शननि सानसे सिगां आग मुहूर्तआव माखासे दादागिरिफोर मानसि दैथायहरनानै बिथांमोना गुन्दागिरि खालामनानै जोंनि माखासे जनसाधारन जोंनि भटार्सफोरखौहाय बिथांमोना सिगिनानै दोनो बिथाङा दिनैनि दिनाव समखिदोंबो जानो हागौ बेनि थाखायनो बिथाङा दिनैहाय मिडियानि गेजेरजों आबल ताबल बखिनायखौ जोङो नुनो मोन्दों माब्लाबा बुंदों बियो 52% माब्लाबा 85% जों माइनरिटिनिफ्राय मोनगोन किन्तु माइनरिटिनिफ्राय जिथुनाखि भट पेटार्न बियो दिनैनि दिनाव 85%ल' फल जाखायो 85 फल जानायाव बिथाङा माबोरैहाय 85खौ 85 मोनगोन बेयावनो बिथाङा जोंनि 11 नं बावखुंग्रि बियाबनि जिथुनाखि बिपिएफनि बिजाथि दनेश्वर गयारि बिथाङा दिनै मिडियानि गेजेरजों बुंदों गुबुन जायगानिफ्राय सेंग्राफोर लाबोनानै बिथाङा दावराव खालामनो नागिरदों मानो नागिरदों बेवहाय जोंनि लकेलनि सेंग्राफ्रा गाज्रि मोनगोन होननानै बुंदों जों बेवहाय दावराव खालामनो थाखाय जोंनि गथ'फोरखौ जों लाबोनानै फैयाखै बिथाङा इनचार्ज हिसाबै दायित्व मोनदों सारा बेवहाय मावदों गाव मावनायाव समय होनो हायैनि थाखाय बिथाङा गावनि माखासे मावथिफोरखौहाय बेयाव दैथायहरनानै दिनै बे खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा दिनैहाय आवगायनो थाखाय खामानि मावो बसुमतारिखौ नोंथांमोना रांनि लबाव बा रां लानानै बिथांखौ बेहाय टिकेट होनायनि लामा लादों होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदों लकेल सालानि लानो थाखाय नैबेयाव फालांगि खालामनो थाखाय जायगा होआ होननानै बुंदों मा फोरमायगोन बे बेलायाव गिबियावनो आङो गासै रादाब बिजोंनिसिम आंनि साबायखर बावनायखौ जासिदों आरो गासै रादाब बिजों नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिदों नंगौ दाखालि थांनाय 4 आगस्ट दानखालि जोंनि 11 नं बावखुंग्रि बियाबनि बिजाथि दनेश्वर गयारि बिथाङा जोंनि बावखुंग्रि ब्लकनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव एलिगेसन लाबोदों जे जोंनि गोदानै जिथुनाखि इएम सार रनजित बसुमतारिखौ जोंनि ब्लकनि माखासे दैदेनगिरिफ्रा फैसानि लबाव बिथांखौ बाव बिजाथि हिसाबै सायख'नानै लाबोदों होननानै बुंदों बेयो नंखाय दिनैसिमबो जोंनि बावखुंग्रि बियाबाव खुनु जोंनि इउपिपिएल दोलनिफ्राय बिजाथि सायख'नाय जायाखै आरो जों बिथांखौ जोङो फैसानि लबावबो लाबोनाय जायाखै जों बे बेलायाव बुंगोन जे सालानि आरो लकेलनि बाथ्रा जोंनियाव माब्लाबाबो सिखाङाखै आरो जों बुङाखैबो दिनैसिम जों सालानि आरो लकेलनि बाथ्रा गोजौआवहाय हाइकमान्डआ जोंनो जाय बिजाथिखौ दैथायहरगोन जों बे बिजाथिजोंनो खामानि मावगोन होननानै जों गासै ब्लकनि गासै दैदेनगिरिफ्रानो दिनैनि दिनाव जोङो साखाफारा बियो नंखाय जे जायगायाव माइनरिटि भटआ 85%ल' फल जायो बिथाङानो जुदि गासिखौबो मोनजोबोब्ला गुबुन गुबुन दोलोआ दिनै बबे भागखौ दिनैहाय बिथांमोना मोनगोन बे बाथ्राया नंखाय 85%ल' फल जायो 85% फलाव जोङो दिनैहाय जों जिथुनाखि बावखुंग्रि ब्लकनि इउपिपिएल दोलोआ गुबुन गुबुन ब्लकनि आन्दोआव थानाय गामिफ्राव बेरायनानै मोनदों जों दिनैसिमाव 40% मोननाया जोंहा रोखा जानानै दं बेनिखायनो जानो हागौ बिथाङा गिनायनि गेजेरजों दिनै लकेल आरो सालानिनि बाथ्राखौ बुंदों बेयो बिथांनि साननाय जानो हागौ थारैनो बियो लुगैनाय लुगैयैया जोंनि खोथा नङा जोंनि ब्लकआ बेखौ डाइरेक्टलि डिसिसन लानो हाया मानो होनोब्ला जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ जायखौ सायख'नानै हरगोन बेजोंसो जोङो खामानि मावगोन जोङो मालाबाबो दोलोनि बेरेखा खामानि मावा दोलोआ हाइकमान्डआ जायखौ सायख'नानै हरगोन जों बिथांजोंनो मावनो थाखाय दिनैनि दिनाव जोङो साखाफारा नंगौ बिथाङा खेबब्रैयाव देरहादों जेननायखौ जेननाय होननानै जोङो गनायनानै लानांगोन बेयो नङा दे बिथाङा खेबब्रैयाव देरहादोंबाबो बियो लिगेलि हिसाबै देरहाबोआखै जोङो नुबोदों 2015 2020आवबो जे जोंनि चिफ सारा बेरायहैदोंमोन जायगा नायनो थाखाय बेखौ लानानै बिथांमोना दाङाबाजि खालामदों बिथांमोननि नियमानो जादों इलेक्शननि सानसे सिगां बा साननै सिगां दाङाबाजि खालामनानै जाहाथे जोंनि इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा न' सिङाव हाबसननानै थायो बा खामानि मावनो थाखाय खाबु मोना बे उद्देश्यखौ लानानै बिथांमोना इलेक्शननि सानसे सिगां आग मुहूर्तआव माखासे दादागिरिफोर मानसि दैथायहरनानै बिथांमोना गुन्दागिरि खालामनानै जोंनि माखासे जनसाधारन जोंनि भटार्सफोरखौहाय बिथांमोना सिगिनानै दोनो बे खेबाव माबा थासारि निस्सय बे खेबाव जोंहा देरहानायनि जोंहा थासारियाव दङ जोङो बे खेबाव जोङो देरहानाया जोंहा रोखा जानानै फैबाय बेनि थाखायनो जानो हागौ मानगोनां जोंनि 11 नं बावखुंग्रि बियाबनि मानगोनां बिजाथि गोजानै जायथुनाखि 5थि खेबनि थाखाय सायख'जादों मानगोनां दनेश्वर गयारि बिथाङा जोंनि गोदानै जिथु सायख'गोन बिथां केन्डिडेटखौ गिदोंबो जानो हागौ बेनिखायनो दिनैनि दिनाव बिथाङा प्रेस मिटनि
दारै बिबुंथि होनायखौ जोङो आलादा आलादा बिबुंथि होनायखौ जोङो नुनो मोन्दों। ना बिपिएफआ दिनैनि दिनाव सेथि थाखोआव थागोन होननाय बाथ्रायाथ' नोङो जों बुंनाय बाथ्राजों जाला बा बिथांमोन बुंनाय बाथ्राजों जाला। बेयो जोंनि भटार रायजोनि सायावसो डिपेन्ड खालामनाय जागोन। दा भटार रायजोआ जायखौ सायख'दों दिनैनि दिनाव जोङो जोंनि बावखुंग्रि बेयाव बेरायनानै नुनो मोन्दों जोंनि इउपिपिएल दोलोआव दिनै लोब लोब जोंनि अकल माइनरिटिल' नङा आरो बर' भटार्सआबो जोंजोंनो दं हिसाबै जोङो दिनै गोदानै जिथुनाखि 2025 मायथाइयाव गोदानै बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयाव जोङो रोखायै देरहागोन बेयो जोंनि खाथां। भटनि जोंहा खामानि मावनायखौ बियो रोखा नङादि जोंनि दोलोनिफ्राय नाथाय रन्जित बसुमतारी सारखौ जोंनि हाइकमान्डआ इनचार्ज हिसाबै जोंनि बावखुंग्रि बिजाबाव दैथायहरदों। बिथाङा दिनै इनचार्ज हिसाबैनो खामानि दङ जों मावबोगासिनो दङ नुनो मोन्दों। बिथाङा आरो जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदोंदि दिनैहाय मोनब्रै समस्तिनि बिथाङा दायित्व दङ रन्जित बसुमतारी साराहाय जोंनि बावखुंग्रि बिजाबावबो बिथाङा दायित्व दं हिसाबै गावबो जोंनि समस्तियाव टाइम होनो हायैनि थाखाय जोंनि माखासे मावथि बिथांमोनखौहाय दिनै खामानि मावनो बेयाव दैथायहरनाय जादों। बेयावनो बिथाङा जोंनि 11 नं बावखुंग्रि बिजाबनि जिथुनाखि बिपिएफनि बिजाथि दनेस्वर गयारि बिथाङा दिनै मिडियानि गेजेरजों बुंदों गुबुन जायगानिफ्राय सेंग्राफोर लाबोनानै बिथाङा दावराव खालामनो नागिरदों मानो नागिरदों बेवहाय जोंनि लकेलनि सेंग्राफ्रा गाज्रि मोनगोन होननानै बुंदों। जों बेवहाय दावराव खालामनो थाखाय जोंनि गथ'फोरखौ जों लाबोनानै फैयाखै। बिथाङा इनचार्ज हिसाबै दायित्व मोनदों सारा बेवहाय मावदों गाव मावनायाव समाय होनो हायैनि थाखाय बिथाङा गावनि माखासे मावथिफोरखौहाय बेयाव दैथायहरनानै दिनै बे खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा दिनैहाय आवगायनो थाखाय खामानि मावफैगासिनो दङ। जानो हागौ माखासे मावनायनि नुथायखौ नुनानै बिथाङा दिनैनि दिनाव समखिदोंबो जानो हागौ। बेनि थाखायनो बिथाङा दिनैहाय मिडियानि गेजेरजों आबल ताबल बखिनायखौ जोङो नुनो मोन्दों। माब्लाबा बुंदों बियो 52%, माब्लाबा 85% जों माइनरिटिनिफ्राय मोनगोन खिन्थु माइनरिटिनिफ्राय जिथुनाखि भट पेटार्न बियो दिनैनि दिनाव 85%ल' फल जाखायो। 85 फल जानायाव बिथाङा माबोरैहाय 85 खौ 85 मोनगोन बेथ' खुनु सम्भबानो नङा। माइनरिटिफ्रा जोंनि दोलोआव दिनैहाय लोब लोब दावगाबोनायखौ जों नुनो मोन्दों। जोङो दिनैसिमहालागै जोङो फिल्डआव गिदिंनानै नुदोंदि बिथाङा बेरायहैनाय समाव बिथांजों माखासे आगोलनिनो गावनिनो जिथु थाखानाय बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनै बिथांनि खाथियाव साफियाखै जोंजों साफिनानै दङ आरो बिथाङा बुंदों दे हा होगोननि थाखायसो दिनै रन्जित सारा फरेस्टनि इएम हिसाबै हानि बिगोमा हिसाबै बिथांजों फैदों होनदों। बियो नंखाय। दिनैहाय रन्जित सारा इनचार्ज हिसाबै खामानि मावफैनायाव बिथांजों लोगोसे दिनै गोबां माइनरिटिया दिनै बिथांजों जगदान होदों आरो बे जगदान होनायल' नङा फैगौ समनि जिथुनाखि जोंनि भट बे भटआवहाय बिथांमोना जोंनो भटखौ होगोन होननानै जोङो रोखा दिनैनि दिनाव जोङो हमनानै लानो हायो। थारैनो जों बुंनो हायोदि जोंनि इउपिपिएलनिफ्राय खुनु गावस्रानाय नङा। दिनै बिपिएफनिफ्रायसो दिनै एपिबि दङ जोंनाव आरो बिजेपिनिखौ जोङो दिनैसिमहालागै जोङो मिथिनो मोन्दों खुनु बिजेपिनि बेयाव बिजाथि होनाय नङा। बिजेपिनि बिजाथि होयोब्लाबो बिपिएफनि माखासे भटार्सफ्रासो बिथांमोनजोंहाय थांगोन। बेहाय जोंनि इउपिपिएलनिफ्राय खुनु खथि जानाय नङा आरो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन दोलोआव बारस्लायनायखौ जों दिनैसिमहालागै नुनो मोनाखै। नोंथाङा फोथायोना औ निस्सय इउपिपिएल दोलोआनो जोंनि बावखुंग्रि बिजाबाव 100% देरहानाया खाथां जानानै दं दिनैनि दिनाव।